हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि मावजि बुन्दा एन्टारटेनमेन्ट इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोनानै लानाय जाबाय। नोंथांमोननि गेजेराव आं मावजि बुन्दा नाजाया 4:30 मिनिट जानाय लोगो लोगो दुलाराय खोनासंग्राफोरनि गेजेराव माखासे थाजा गरम मिनिनानै हां सरथेहां जालायनाय माखासे खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैलायबाय। सेथि खौराङानो जाहैबाय बाक्सा जिल्लानि एब्रेफारा गामिनि खिफि फादुरा बसुमतारिनि फिसाज्ला थाम्फै फादुरा बसुमतारिया 14 बोसोर बैसो जानाय हिनजावसाखौ हाबा खालामनो लाबोदोंमोन। दा खिफि फादुराया गावनि फिसाज्लाखौ हाबा होनांगौनि थाखाय हालाय-हाफाय अजा एबा फुजारिखौ नागिरगासिनो दं। मानोना मामानि बिथोन होनायाव आसामाव उन्दै बैसोआव हाबा होनायखौ हमनायनि जाउनाव खिफि फादुराया दासिमबो अजाखौ नागिरनानै मोनाखै। लेंब्लाबो रावबो फैला खिफि फादुराया बाक्सा जिल्ला पुलिस थानायाव अजाफोरनि हेंथायै फिसाज्लाखौ लानानै केस हैनो थांनायाव बिहामजोनि बैसोखौ सोंनायाव 14 बोसोर खोन्थानायाव पुलिस थानानि दालि गेसावसो जानांबाय होननानै जोंनिसिम खौरां बिरबोदों। बिनिखायनो बैसो जायै बुन्दा बुन्दि नोंथांमोनहाबो दा गोसो होथ' बे खामानियाव, मानोना उनावबाबो मोनखागोन, नङा होमबा लोगोफोर? कार्बि आलं जिल्लानि मेब्र खाख्लारिया खिनानै दै मोनैनि खमा बिलाइजों हुगारफ्लांनानै लानानै थानो हायैयाव जुहुयै हाजोआव जुहुख्लायनानै खिथुनि अबस्थाया खाराब जानानै दं होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। मैया बिश्वनाथ जिल्लानि हासुंफारा गामिनि लावदों बसुमतारिनाव बिसिया आर'नाइनि गस्ला बिबाय थानायनि बिसि फिसाय बुलायो। बे समावनो बिफाया बिहामजो आरो फिसाज्लानि बुलायनायखौ नुनानै बोखानायाव फिसायखौ जोहरनायाव बिहावनि माबा माबियाव नांनानै बिहावा 5 मिनिट जग्रबनानै थानाङो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैबावदों। दिनै एप्रिल फुल थगायलायनाय दिन। बे दिनाव मोनसे ओरैबायदि जाथाय जादों दि सासे सेंग्राया गाव मोजां मोननायखौ लानोसै होननानै एप्रिल फुलनि थगायदोंमोन। बेबायदिनो हिनजावा हौवानाव खारसनफैनायसै। उनाव बिमा बिफाजों दा उन्दै बैसोआव मा मावनानै जागोन होननानै रायजानायाव सानैबो होखार हरजायो। उनाव गिखारजों खुरैसे दैयाव बाज्रुमनानै थैदों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैबावदों। कक्राझार जिल्लानि मोथोफारा गामिनि सासे बिहामजोआ गावनि बिहावनो गावखौ रायबाय थानायनि सैमा खिखौ ना गोरान बाथोन होननानै जाहोयो। जानायनि उनाव बोरायनि हाइ प्रेसारआ ल' प्रेसाराव फैदों होननानै जों मिथिनाय जादों। उनाव बिहामजोआ नोंनि हाइ प्रेसारआ सैमा खि बाथोन जानानैसो हामदों आफा होननानै खिन्थानायाव बिहावा बिहामजोखौ सोबायो। उनाव बिहावा गावनि हाइ प्रेसारआ खमायनायखाय बिहामजोखौ खुदुमो। सरि मावजि बुन्दायाबो मा बुंफ्लाङो, 10 बारसो खुलुमो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। अरदावफारा गामिनि बुसाव हाज'वारिया गावनि हाबा जोबखांनायनि मोनायाव उन्दुनायाव हिनजावखौ लिप किस खालामदोंमोन। बे समावनो हिनजावनि दरखंनि हाथाया गनानै बुसावनि खुगायाव हाबलाङो। मिथिनाय बादिब्ला बे हिनजावा सिख्ला समाव लोगोफोरजों मिनिनाय समाव खिब्रनाया बिनि हाथायाव सौग्रावनानै बिनि सिगांनि हाथाया थाइबा गादोंमोन। बिनिखायनो नखल हाथायसो सोनानै लादोंमोन होननानै मिथिनाय जादों। नर्थ करियायाव दान मोननैसो सिगांनिफ्रायनो मोनसे सुसु खेलाया सोलिगासिनो दंमोन। दा बे खेलाया मैया जोबनानै थाङो। मिथिनाय बादिबा बे खेलाखौ नर्थ करियानि प्रेसिडेन्ट किम जं उनआ होदोंमोन। जायनो हासुनानै लावसिन गोजान थांहोनो हायो बेनो नोगोद 29.000.2 स्क्वायर प्लास ए स्क्वायर बि स्क्वायर डलार होनाय जागोन होननानै फोसावदोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला गोबां हादरनिफ्राय बाहागो लाहैदोंमोनब्लाबो किम जं उननि बिसिगि किम थमानो देरहानो हायो। बिथाङा 2 किल'मिटार अदेबानि 20 मिटार गोजान हासुनानै देरहानो हायो होननानै जोंनिसिम खौरां मोननाय जादों। लोगोसे बिथाङानो वार्ल्ड रेकर्ड खालामनो हादों। निउस फरायनायखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट, लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय मावजि बुन्दा एन्टारटेनमेन्ट